खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रणय दैमारी दिनैनि गाहाय रादाबाव दङ बिश्वजित दैमारिया राज्य सभानि एमपि महरै सायख'जाबाय सोरखाराव फैनानै हारि जौगानायनि खामानि मावनायानो जोंनि खामानि बुंदों प्रमद बर' बिजनी बलामगुरियाव गिख्रंथाव अर खामदों आलफाया कुइफनि सानै मावथिखौ उदां खालामसिगोन गिबि मन्त्रिया नरेन्द्र मोदीखौ आसामनि बिमा बिफा बुंदों काजिरङायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सासे जिउ खहा CAIT आ फैगौ 26 फेब्रुआरि खालि भारत बन्द फोसावदों फैगौ मार्च दाननि 21 खालार खालि एस्टेरइड आ बुहुमनि साखाथिजों गिदिंखनलांगोन इन्डियान सुपार लीग ISL आव मैया गोवा FC आ देरहानो हादों आरो केरेला ब्लास्टार FC आरो चेन्नाइन FC जों बे मोननै हानजानि गेजेराव गेलेनाया ड्र जादों। दानिया आबुं रादाब राज्य सभानि बारग' MP बिश्वजित दैमारिया फिन राज्य सभानि सोद्रोमा महरै सायख'जाबाय। बिश्वजित दैमारिया हेंथा दोलोनि बिजाथिया गैयालासेनो एबा आनकन्टेस्ट देरहानो हाबाय आसामनि लांदां जानाय मोनसे राज्य सभा मासियाव। आसामनि मोनसे राज्य सभा मासिनि उफेरा बिसायख'थियाव बिश्वजित दैमारिया आनकन्टेस्ट देरहाबाय होननानै दिनै फोसावबाय। मख'नो गोनांदि मोनसे राज्य सभा मासिनि उफेरा बिसायख'थिखौ फैगौ 1 मार्च खालि खुंनायनि बाथ्रामोन नाथाय उफेरा बिसायख'थिनि थाखाय बिश्वजित दैमारिनि हेंथायै हेंथा दोलोनि सासेबो बिजाथि बाहागो लायासै। बेनिखायनो बिश्वजित दैमारिया उफेरा बिसायख'थियाव आनकन्टेस्ट देरहाबाय होननानै फोसावबाय। मख'नो गोनांदि उफेरा बिसायख'थियाव फिन सायख'जानाय बिश्वजित दैमारिया थांनाय नबेम्बर दानाव गावनि राज्य सभा मासिखौ नागारनानै BJPआव हाबहैनायनि उननिफ्रायनो आसामनि मोनसे राज्य सभा मासिया लांदां जानानै दङमोन। थांनाय 19 फेब्रुआरिनिफ्राय दरंगिरि मेटनि सिङाव थानाय खालथ'फा फोथाराव सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै खुंनाय गवालपारा जिल्ला बर' बारदल आफादनि खुंगा 75थि हिराथि मायथाइयारि जथुम्माजों लोब्बा लाखिनानै गवालपारा जिल्ला बर' बारदल ख्रिस्टि आफादनि आफादगिरि अजय कुमार बर' दैदेननाय गेवलां मेलाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै गावनि बिबुंथियाव बुंथियो दि सोरखाराव फैनानै जोंनि गुबुन खामानि गैया हारि जौगानायनि खामानि मावनायानो जोंनि खामानि आरो थांनाय 30-40 बोसोर हाथियारनि सोमावसारनायाव बेले-बेजे गेजेरजों थांनानै थानाय हारिखौ जौगाखांहोनो थाखाय गासैबो गोरों गोराफोर आबादारिफोर लाइमोनफोर धोरोम सिबिग्राफोरखौ खौसेयै थांखि लानो खावलायो प्रमद बर'आ। बबेखानि फैगौ बिसायख'थिनि सोमोन्दै खौरांगिरिनि सोंथियाव खौसेयै बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय रायलायनाया सोलिगासिनो दङ गासैबो थिग थायोब्ला जों खौसेयै बिसायख'थि गेलेगोन आरो बे खेबाव जों मोजां फिथाइ मोनगोन मानोना रायजोआ सोलायनाय आरो गोजोन सान्थि नागिरदोंमोन BTR ओनसोलाव दा गोजोन सान्थि फैबाय आरो सोलायनाया फैगासिनो बेखायनो जों गासैबो बियाबफोराव देरहानायनि मोजां खाबु दं होननानैबो BTCनि गाहाय प्रमद बर'आ बुंदों। गवालपारानिफ्राय बुद्धदेव खाख्लारिनि रिपर्ट। चिरां जिल्लानि बिजनी महकुमा सिङाव थानाय बलामगुरि बाजाराव गिख्रंथाव अर नांदों। बलामगुरि बाजाराव अर नांनाय जाथाया थांनाय हराव जादों। बे अर नांनाय जाथायाव बलामगुरि बाजाराव थानाय गं 6 नखरफोरा खामनानै सेवहांगार जालाङो। मख'नो गोनांदि जाथायनि बागै खौरां मोननायनि उनावनो बिजनीनि अर खोमोरग्रा बिफाना जाथायसालियाव थांनानै अर खोमोरनो नाजाहैदोंमोनब्लाबो बे गिख्रंथाव अर खामनाय जाथायाव बलामगुरि बाजारनि गं 6 नखरनि थाग्रा न' बां नखर सामलायनायाव गोनां जानाय मुवा बेसाद लाइ-लथर फिसिजाग्रा जिब जुनार मटर बाइकजों लोगोसे गोबांथार मुवा बेसादा खामनानै सेवहांगार जालाङो। बबेखानि बे जाथायाव गं 6 नखरफोरनि 30 लाखनिबो बांसिन बेसेननि खहा जायो होननानै सुलुङाव फोरमायदों। ओरैहाय थांनाय हराव बिजनी बलामगुरि बाजाराव हरखाब अर नांनाय जाथायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै होननानै सुलुङाव फोरमायदों। जोबनायाव मोजां खौरां सफैबाय। आसामनि रायजो राजाफोर मेलेमजिबि खौरांगिरि आरो राजखान्थिगिरिफोरनि गले गले खावलायनायखौ मान होनानै कुइफनि सानै मावथिनि सायाव जोबथा साजा एबा जिउ फोजोबनायनि साजा होनायखौ आलफा उदांआ दोनथ'बाय। मख'नो गोनांदि आलफा उदां आरो NSCN आ लांखारनाय कुइफनि सानै मावथिखौ उदां खालामसिगोन होननानै फोसावबाय। आलफा उदांआ
रिपर्टनि बादिब्ला आल्फा उदांनि गाहाय परेश बरुवाया मैया गुवाहाटीनि प्रेस क्लाबनि गाहाय नेहाथारिनो फन खालामनानै गयफ'नि सानै मावथिखौ उदां खालामसिगोन होननानै फोरमायहरदों। बबेखानि परेश बरुवाया फोरमायनाय बादिब्ला जोबथा साजा होनायनि ओंथिया गावसोरनि राव आरो खौरांगिरिनि रावनि गेजेराव गोरोन्थि जादों। जोबथा साजाया जिउ फोजोबनाय नङा। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला थांनाय बोसोरनि डिसेम्बर दानावनो थिउरियाफोरजों लांखारजानाय गयफ'नि सानै मावथि आसामनि प्रणब कुमार गगৈ आरो बिहारनि राम कुमारखौ आल्फा उदाङा फैगौ 24 आरो 25 फेब्रुवारिनि गेजेरावनो उदां खालामनो हागौ। ओरैहाय बे खौरांखौ मोननायनि उनावनो गोलाव समनिफ्राय दुखुआव बायग्लिनानै थानाय प्रणब कुमार गगৈ आरो राम कुमारनि नखराव गोजोन आरो रंजानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गले गले खावलायनायखौ मान होनानै आल्फा उदाङा प्रणब कुमार गगৈ आरो राम कुमारखौ उदां खालामनो फोसावनायाव दुखुथिया नखरा परेश बरुवाखौ साबायखर बावहरदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया दिनै फिन आसामाव दावबायफैदों। नरेन्द्र मदिया दान्दिसेनि गेजेरावनो थामथि खेबनि थाखाय दिनै आसाम दावबायफैदों। मख'नो गोनांदि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया दिनै आसामाव फैनानै धेमाजि जिल्लानि सिला फोथाराव खुंनाय बिजेपिनि मोनसे गेदेरथार सुबुं गौमायाव बाहागो लाफैयो। सिला फोथाराव बानजायनाय बे सुबुं गौमानि गेजेरजोंनो नरेन्द्र मदिया धेमाजि आरो सुवालकुसियाव गोदानै लुफुंनो गोनां इन्जिनियारिं कलेजनि अन्थाइ खुन्थिया गायसनो। बेजों लोगोसेनो नरेन्द्र मदिया तिनिसुकिया गेस कम्प्रेसार इउनिटनि अन्थाइ खुन्थिया गायसनो आरो बङाइगाव रिफाइनारि इनमेक्स इउनिटखौ बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि थामथि खेबनि थाखाय आसामाव दावबायफैनाय गाहाय मन्त्रि मदिया दिनै सिला फोथारनिफ्राय आरोबाव माखासे बिथांखिफोरखौ बेखेवनानै होयो। ओरैहाय आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ दिनै सिला फोथाराव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ जोबोरैनो बाख्नायो। बबेखानि सर्बानन्द सन'वालआ नरेन्द्र मदिखौ आसामनि बिमा बिफा होननानैबो बुंदों आरो रुजुदों। सर्बानन्द सन'वालआ बुंदों दि सा सानजा ओनसोलनि सुबुंफोरा अरायबो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि गोसोआव थायो। बिथाङा आसामनि जौगाखांनायनि थाखाय जा मावदों बेयो गोजोनथाव आरो बाख्नायथाव। थांनाय हराव काजिरङायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। बे लामा जाब्रबथायाव सासे सुबुङा जिउ खोमानायजों लोगोसे गुबुन 6 गोब्राबै जोखोम जायो। बबेखानि थांनाय हराव काजिरङानि गेलेखियाव गंसे टाटा सुम' आरो गंसे मारुति एल्ट' 800 नि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनायाव बे जाब्रबथाया जायो। बे जाब्रबथायाव ज्ञानदीप सान्ताल मुंनि सासे लाइमोना जिउ खोमायो। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला ज्ञानदीप सान्तालआ सासे दुलाराय सान्ताल फरायसा आफादनि दैदेनगिरिमोन। ओरैहाय जाब्रबथायाव जखम जानाय 6 खौ जायगानि सुबुंफोरा बोखांनानै जरहाट मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होननानैबो मिथिनो हादों। फैगौ 22 फेब्रुवारि खालि भारत बन्द फोसावदों द कनफेडारेशन अफ अल इन्डिया ट्रेडार्सआ। मोनथिनाय जायोदि 22 फेब्रुवारि खालि गासै भारतआनो साखा बन्द थागोन। मख'नो गोनांदि बै सानखालि द कनफेडारेशन अफ अल इन्डिया ट्रेडार्स सुंद'यै CAIT आ गोबांथार दाबिखौ लानानै बन्द'खौ फोसावनाय जादों। जाय भारत बन्द फोसावनायखौनो अल इन्डिया ट्रेन्सपर्टार्स वेलफेयार एसोसिएशन सुंद'यै AITWA जों लोगोसे अल स्टेट लेभेल ट्रेन्सपर्ट एसोसिएशनफोराबो गोख्रोङैनो मदद होफागोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला पेट्रल डिजेलनि बेसेन खमायनाय, गोदानै लाबोनाय इ-वे बिलखौ बोखारनाय दाबिनि थाखाय बन्द फोसावदों द कनफेडारेशन अफ अल इन्डिया ट्रेडार्स CAIT आ। मोनथिनाय बादिब्ला ट्रेन्सपर्टार्सफोरनिफ्राय बेसादफोरखौ सम मथे दैथायहरनो हायाब्ला गोबांथार जुरिमाना लायो सोरखारा। मख'नो गोनांदि 40 लाखनिबो बारा ट्राक सालायग्राफोरा 22 फेब्रुवारि खालि फोसावनाय भारत बन्द'आव बाहागो लागोन। एस्टेरइडआ बुहुमनि सायाव सम सम सौग्रावफैनायनि लामायाव थाबाय थायो। मोनथिनाय जायोदि फैगौ मार्च दाननि 21 खालार खालि एस्टेरइडआ बुहुमनि साखाथिजोंनो गिदिंखनलांगोन। बेखौ मुलुगनाङैनो सोरां एजेन्सिफोरनि सिगांग्रोयै खौरां फोसावनायनि गेजेरजों मोनथिनाय जादों। जायखौ 2021 FO32 मुङै सिनायथिनो हादों आरो जाय 2021 नि बयनिख्रुइबो देरसिन एस्टेरइड जागोन। मख'नो गोनांदि आमेरिका अख्रांमा एजेन्सि नासानि बादिब्ला बेजों बुहुमा जेबो खैफोद जानाय नङा। फोरमायनाय बादिब्ला बेयो 1024 मिटार गुवार। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बेयो खैफोद गोनां नङाब्लाबो बेखौ खैफोद गोनां एस्टेरइडनि थाखोआव दोननाय जादों। मख'नो गोनांदि बे 2021 FO32 एस्टेरइडआ 1 घन्टायाव 34.4 किल'मिटार गोख्रैथियै सानमण्डलाव गिदिंबोनानै सिगांबोगासिनो दङ होननानै सुलुङाव फोरमायदों।
नासानि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला फैगौ मार्च दाननि 21 खालार खालि बे 2021 FO-32 आ बुहुमनिफ्राय 20 लाख किल'मिटार जानथाइजों गिदिं खननांगोन। इन्डियान सुपार लीग सुंदयै ISL आव मैया बेंगालुरु FC आरो ग'वा FC बे मोननै हानजानि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन। मोनथिनाय बादिब्ला मैयानि गेलेनायाव बेंगालुरु FC आ ग'वा FC खौ गलसे गल सोनो हादोंमोन। नाथाय ग'वा FC आ बेंगालुरु FC खौ गलनै गल सोनो हानानै मैयानि गेलेनायाव देरहानो हादों। मोनथिनाय बादिब्ला मोन्नैबो हानजानि गेजेराव गोबांथार नारा-नाथा जुजिलायनाया जादोंमोन। लोगोसे मैयानि गेलेनाय बुब्लियावनो केरेला ब्लास्टार FC आरो चेन्नाइन FC बै मोननै हानजानि गेजेरावबो फुटबल गेलेनाया जादोंमोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बै मोननै हानजाया मैयानि गेलेनायाव गलसे बल सोनो हानानै मैयानि गेलेनाया ड्र' जादों। मख'नो गोनांदि इन्डियान सुपार लीग ISL आव दिनै हायदेराबाद FC आरो एटिके महन बागान FC बै मोननै हानजानि गेजेराव गेलेनाया जागोन। मोनथिनाय बादिब्ला बै मोननै हानजानि गेलेनाया दाहाय मोनाबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय जागायगोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। बेजों लोगोसे बेखौबो मोनथिहोखाबावनाय जायो दि गाबोननि मोनाबिलि समाव इस्ट बेंगल FC आरो नर्थ इस्ट इउनाइटेड FC बे मोननै हानजानि गेजेराव फुटबल गेलेनाया जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।